सिरि सिरि नों आंनि जिउआव जायगा लाबाय लासै लासै नों आंनि आंगो जानो हमबाय सिरि सिरि नों आंनि जिउआव जायगा लाबाय खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहाय नै दा आङो लाइ मैगं बासिनो नागिरदों फुंनि ओंखामजों जानो थाखाय ओमफ्राय जेबो भिडिअ बानायथारनो मोनाखैमोन नालाय दिनैहाय आङो बेनिफ्रायनो स्टार्ट खालामनोसै होननानै दायो राजा लाइ मैगं होनबाथ' बिराद ज्रोमखा जोंहानि न'नि मानसिफोरा दा आंना बोराया फुंनि ओंखामजों लाइ मैगं एवनाय जानो नागिरदों नालाय लाइ मैगं एव होनना बुंखादों फुङावनो ओंखायनो दा बासिनोसै आंबो मोजां मोनो नालाय ओमफ्राय बासिनानै नैबे बाल्थिङाव सोमनानै दोनगोन दसे हाफोरा रुइथो दै लाखाबाय आं बाल्थिङाव नै ओमफ्राय जेबो देलायाखै आं खस्लिब स्लिबथार दुगैनानै सिन्दुर फोथाल' होनदों ओमफ्रायो आरो मोनसे खोथा मैगं सायै सायै बुंनानै होखानोसै आङो मैयाहाय आं मोनसे नेवथा जानो थांनायनि भिडिअ होदोंमोन आरो ओमफ्राय बेयाव सोरबा सोरबा आगैमोना बुजियाखै आरो नेवथा जानाय माने मा आब' होननानै सोंदों आरो सासेया सोंदों नेवथा माने आथिमंगल नामा होनना सोंदों ओमफ्राय औ नेवथा जानो थांनाय माने आथिमंगलानो हाबा जाखांनायनि उनाव जे बिदिनो जमा थाङोना सेंग्रा सिख्ला बा बिदिनो हाबा जानायफोरबो जेनेबा जोंनो थांदों ओमफ्राय बेखौनो होनो आरो आथिमंगलबो होनो नेवथाबो होनो ओमफ्राय आङो नेवथा जानो थांगोन होनदोंमोन नालाय सोरबा सोरबा बुजियाखै नालाय ओंखायनो बुंना होबाय आङो आथिमंगलाबो बिनो नेवथायाबो बिनो एखे आरो ना बुजियिनि थाखाय बुंना होबाय आङो ओमफ्राय दा आं मैगंखौ सायनानै लानोसै ओरैबायदि गुवार गुवारखा नै राजा लाइ ना मा होनो बिराद गोथाव जायो बिदिया ओमफ्राय नै दायो आङो सुनानै लाबोबाय नै लाइ मैगं ओमफ्राय आलु इसे आलु नङाबाथ' दिनानो जाखाया जोंहाना आलुजोंनो सुरु जाखायो फुंनिफ्राय सामब्राम दरसे हानानै माबा लेमनानै लाखाबाय ओमफ्राय थावबो हरबाय दुंसिगोन दा आङो सामब्रामखौ हानानै लानोसै बानलु बाथोन देनोसै लाइ भाजा बेनो जागोन आरोना एसे खामफ्राम जानोसै गोथाव जानायनि ओमफ्राय खोमसिसि नुदों खोमा आङो रिं लाइटफोरखौबो होलायासै लाबोबाबो माने बाहायनायानो जाया होननाय रखम मानो होनबा आंना एकदम हथाथनो आथुर आथुर बानायनाय जायोना भिडिअफोरखौ रावबो जेनेबा बिदि बानायना होग्राबो थाया आं निजेनो हारसिं बानायो नालाय माने भिडिअ बानायबा क्लिंक्ला क्लिंक्ला ओजों जाबाय थायोना बेयावनो माने माबानाय जाया आरोना ओमफ्राय आरो सासे मानसि थाखानांगौ ब्लग बानायनायफोराव नङाबा जेबो मोजां जाया माने निजे हारसिं हमनानै बानायबाय थाबा माने फायसेयावल' थानानै माबाबाय थानाय जायो ओमफ्राय जेनेबा बिदिनो मोजां जाया आरोना भिडिअआ मानसि थाखानो मोननांगौ सासे होमबाथाय मोजां जायो आंनाबो बोराया हास्लाबबाय थाया नालाय ओमफ्राय आं हारसिङैनो बानायनाय जायो आरोना आरो मिसाखौ मा बुंनो नोंथांमोननो थगायनानैथ' जेबो लाब गैया नालाय दाबो सिखारथ'वाखैनो आंना बोराया होमबा बोरै भिडिअ हमना होनो नङा होमबा दा बे भाजाया मोनबासो सिखारगोन आरोना बियो मोनबाय होनना खोन्थाबासो एसे लेट सिखारो आंना बोराया ओमफ्राय बेसे बुंबावनो आरो बेखौथ' नङा होमबा आं नोंथांमोननो भिडिअ शेयार खालामखादोंआनो मालाबाथ' 8:30 जालाङो ओमफ्राय बे उथिगौमानि आंना खामानिफोरा जाजोबो आरोना ओंखामखौसो नायनो बावगारदों हरनि ओंखाम एसे दङ बेखौ खुरना दोननांगोन ओमफ्राय ओंखाम गुदुं संनोसै ओंखाम गुदुं संनानै बेखौ माने होद्लाना होनोसै आरोना ओंखाम गुदुङाव ओमफ्राय ओहो बिदि जानाय नङा बोख्लायथ'नांगोन बेखौ माने सुलाया एसे गेदेर फिसा नालाय सुला गेदेराव ओंखामखौ बहायनोसै
ओमफ्राय सुला फिसायाव भाजाखौ होबाय आं बिराद खस्थ' जाखायो हारसिं ब्लग बानायबाथाय ओमफ्राय नै सौराय जानो थाखाय सुनानै एसे माबानानै दोनदो दालायाव ओमफ्राय सौराय जागोन आरो बेखौ नै गोसोखाङोना मालाबा मालाबा फुंफोराव आरो मोनाबिलिफोराव जानो ओंखायनो बुरजा सुखाबाय ओमफ्राय बयामाव सोना दोननोसै एवखांबाथाय दा एवथ'आ आरो बेखौ सुनानै दालायावसो दा फोरानना दोनदों नालाय ओमफ्रायो रानबाथाय माने एसे माबागोन आरो सौराय एवगोन संगासे लोंनोसै जेनथेन मेनथेन हायाबाबो माने मालाबा एकदम लोंनो बायो उपाय गैया दै लोंग्रोनोसै बिनि उनावसो साहाखौ लोंथ'लायला दिनैहाय आं हारसिंसो नालाय हारसिंबो फुदुंना लोंनो बायो रावबो लोंदेरग्रा लोगो गैयाबाथाय बानलु बाथोन फुंनि ओंखामजों जानो नै आंना बाथोना जाबाय बानलु बाथोन सामब्राम ओमफ्राय आंना बेबो मोनबाय नै भाजायाबो लाइ एवनाय ओमफ्राय दायो बोरायखौ नायहैनोसै आङो बोरायाबो सिखारबाय ओमफ्राय नै इथिंजा दङ अबेयाव दङ लान्थिनो दुगैनोसै नामा दे होमबालाय ओंखाम जानोसै ओंखाम खुरबाय खांसेयावनो होखाजोबना लाबोबाय नै लाइ भाजा आंनि बोरायनि जानोसै दायो बिथिंजा दङ बानलु बाथोन ओइखौ हरलाय मा नों बिथिंजा जगोन ना बिथिंजा जगोन दा जोंखौ ओमफ्राय नैखौ लानाय नुनायखाय मानसिफोरा आब'जों गुमैसो दिनै लोंहांदो खोमा होनना साननांगौलायनो इयो जुमाय रोसि नङा दै मानसिफोरा सोरबा सोरबा साननो हागो आइया दिनै आब'जों गुमैजों मा जाखो जुमाय रोसि लोंनो नागिरदो होनना साननो हागो इयो जुमाय रोसि नङा किउसो दे इखौ जानि जोङो ना दिनै गोबावनि उनाव ओमफ्राय गोजानद्रायाव जाबाय केमेराया एसे खाथियाव लाबोनो गोसोम गोसोम नुयोना बारा खाथियाव लाबाथाय इखौनो सामुसदो बाथोनखौ लाबाय बाथोनखौ सामुसा आं गंसे लाबोखादोंमोन ना आरोबाव र' होमबालाय इ बाथोननि ओमफ्राय किउखौ नो एकदमबारे पियर किउ मानो होनना बुङोब्ला मा होनो इदिखौ मानिफ्राय लाबोदो होन्दोंमोन गाइखेर माबा बानायग्रानिफ्राय लाबोदो होन्दों ना बाथोना इथिं जानोसै आं किउखौ आंनोबो हरनो इथिंजा एसे होबावनो ना बाथोनखौ होबावनि गोसा जाखादो आरो आं माबानि आंनो बारा बुरजा नाङा जोंनो नांगौ बायदि नाङाबा खफा मारिदो खफा मारि गथा जागोन माबा गथा जागोन गलिगोन आंनियाव लांगोन एसेयावनो गलियो जुजु जानायनि मजायानो बेलेग मिलौलायोना खायसे जानो सुखुवा सब मानसियानो मोजां मोनो जों मोजां मोनो बावलायो सोरबा आंनि बार्थडेखौनो
हिनजावनि बार्थडेखौनो गोसोआव थायाबा आंबा गावनिखौ जिखुनुखौनो गोसोआव थायो गोसोआव लाखियो ओमफ्राय आंनिखौ गावहा गोसोआव लाखिया आंनिया मामोन दे एप्रिलनि 18 नोंगो 18 एप्रिलनि आंबा गावनिखौ जिखुनु फिसा फिसाखौनो गोसोआव थायो आइ मा नांखो आंनाव मैगं आंहा गोसोआव गैया नामा हरना अथ्र सोंदों नोङा आं नोंनिखौ जिखुनुखौनो गोसोआव थायो आं गोसोआव थाया नोङाबा दासो मानो 17 ना 18 मोन लायो होनना सोंखो नोङो कनफिउज जादोंलै नों गोसोआव थाखायानो आंनि जिखुनु बुस्थुखौनो गोसोआव थाया नोङो रागा जोङो आं जोंनि नाफैफिन मालाया आलु बाथोन खोन्द' आंनो एवखानाय माबा आंनो बानायखानाय मा होनो मालाया गावबा गावनि हिनजावनि बार्थडे ओमफ्राय बिदिनो माबा माबिफोरखौ गोसोआव थाजोबो इयो जेबो गोसोआव थाया खालि सोरांबाथाय ओंखामा मोनदों ना मोनाखै दिनै मा बाथोन ओंखाम नांगौ र' खहाबनायावनो जाखायाबालाय जाखायाबा नोङो उखैगोन आंहा मा जादों बाथोना गोरसाद्राय जादों ओमफ्राय नै दासो भिडिअ लाफिननो मोनबाय आङो फुङावहा भिडिअ लाखांनायनि उनाव बिदिनो भिडिअ लाना होग्राबो रावबो गैया नालाय ओमफ्राय लायासै ओमफ्राय दासो बेलासि जानानै साहा लोंनो टाइम जालायबाय दासुलि नालाय माबा माबि जागासिनो इथिंजा बेलासि जालायबाय आङो माबा मा होनो भिडिअखौनो लानो मोनाखैमोन ओमफ्राय मानो बोरैबा नुदोबा गोसोम नुदो इथिंहा मोजां नुयोना उननि केमेराजों लाबा साबसिन नुयो ओहो लाइट फिटिंगा लांबायना ओंखायनो मोजां नुवा सोलायना होदोंना लाइटखौ नुवाखै नोंखौसो मोजां नुदों आंखौ गोसोम नुदों नै साहा फुदुंगासिनो बिमाया इथिंजा गाइखेर फुदुंगासिनो इथिंजा साहा फुदुंगासिनो जाबायानो खोमा ओमफ्राय साहा लोंसै दा ओमफ्राय हाबाय बेलासिनि साहा ओंखाम ओंख्रि संनायनि सम जालायबाय नै ओमफ्राय मा होनो हरनि संगासिनो जानाय संनायानोसै दायो नै बिलाहिजों नाजों संनो नागिरदों नालाय फारसेथिंजा ना एवबाय दङ आं एवाखै खिन्थु आंनि बोरायासो एवदों ओमफ्राय नै भिडिअबो लागासिनो बेयो ओमफ्राय बिथिंजा आङो बानलु सामब्राम देगासिनो नै बे बिलाहि ओंख्रियाव होनो थाखाय बिलाहि माने माबा मा होनो बिलाथि बायगन ना मा होनना बुङो सोरबा सोरबा बेलेग बेलेग होनो दै आङो जोंनाव बिलाहि होनो नालाय बिलाहिखौनो होनबाय आरो नै बेयो नै बेखौनो होनदों आङो एसे गोखै जानोसै इथिंजा ना एवबाय दं नाया खामसिगोन र' आंनिया आंना जासिगोन देनाया नै वेलकामथ' नोङो खामलांगोन ओइयाव दोन माइरं दोनग्रायाव खामबाय नामा नायालाय आंना बाथोन देनायानो जायाखै नै जोंना भिडिअआ संनाय जानाय जागासिनो फुरा फ्रि मोनालायबाय नालाय मोनानि जानाय संनाय ना एवगासिनो नै बोराय आंना माथो खामबाय गोजा बोराय एवगासिनो दिनैहाय दे लाइटखौ होआबा खोमसि नुयोना हामद्रायबायथ' र' दैयाव माबायाव ओंख्रिसो नालाय माबा लांगोन नङा ओंख्रिनि होनायखौ बारा एसे एवखामनाङा ओमफ्राय गोथाव जानाय नङाना सामब्राम हाना लाखाबाय ओमफ्राय नाया दंबावोना गैला नै दंबावो मा ना रुपसान्दा ना
देबावनांगोनखि जाबाय दे सामसखौ ओंखामा दा दसेनो जागोन दे ओंखामा दा फान्थाव आरो फान्थाव सावनो दंबावोसो जोंहा आलासिया हरनाय फान्थावमोन मालाय न'आवनो गायनाय ओमफ्राय बिराद टेस्टिखा दिनै सावनानै जानो नागिरदों आरो सेफ्लेनानै बाथोन ओमफ्राय नाखौ एवखांनानै ओंख्रिखौ जानना गालांना सावहैनोसै ना बाहेराव अदाबाव ओमफ्राय आइजों बाबाजों ओरैनो जिरायनानै टिभि नायगासिनो दङ र' देखायनो आङो नै जा बिमाया सिरियाल नायगासिनो खलाला नुदों माबा मोजांबो नुवाखै मा सिरियाल इयो लेपटप आरिना लाखादो नै जोंहा बिमाया साहा लोंखांबाय कापखौ लांसै आं ओमफ्राय जानाय थाव फोननांगौमोन माथो जानाय फोनबा मोजांसिन जागोन खोमा एकदम ग्रीन कालारनि आरोना ओमफ्राय बिराद टेस्टिखा एवनानै जादोंमोन जों मैया आलासि जानो थांदोंमोन नालाय ओमफ्राय आलासिया हरफादोंमोन अरानो खमायखानाय एसे गोजानाव थानाङा नोङोबा बेसे गोजानाव थादों नायलाय देरदेरना मोखां गन्थं थांबा होनलाय ओरैनोबा गन्थङा गोलाव खाथार एवथारनानै खावसे दोननो हागौमोन खोमा सम खावसे एवथारना ओरैनो पिस मोनसे जानो ना नांला नङा इ मोनथाराखै खोमा दा एसे नांबावगोन एवनो मोनबाबो एसे एवबावनांगोन आरो खोमसिसिनो नैथिंजा एसे स्रां जायो नोंथिंजा ओमफ्राय नैथिंजा खोमसिसि जायो नों बेसे गोजौआव नोंसोर सिदा जानाय आं अबाव थायो नोंनि बेखिनियाव बेखिनियाव आयौ नों समान जानांगौ आंबो नोरैहाय ओरै जानाय सोरनि गन्थङा गोलावसिन आंनाथ' नाब्लिखा र' होमबाबो आंना साइसनि दे नोंना साइस गैया गाहाय जा आं बायदि जा एवनाय आंना नाब्लेब्ले नोंना मालाय गोलाव आङो माने बिदि नाब्लेब्लेखायनो एसेबांबो नाब्रे गैथारि सेप्ता नंद्राया दे नङाबा बांद्राय जागोन गन्थंखौ सुवासै आरोना गन्थङाव सना गानासै आरो गियोबो आङो बिरादनो गिखायो गन्थं सुनो बिराद गिखायो आङो इ माबा मानसि बिजिग्राया बिदिनो दा मोनायाव ओरै सुनो हागोन दा होमबानो जाना थागोन इ गथा माबा मा होनो नै इयाव ना सबाय मोननै दं आङो ना मानो बिदि थानाय मालायफोरनाथ' मालाय बिदियाव थायो बिदियाव थायो ओमफ्राय आंनालाय मानो बिदि थानाय मोननै दं आंनाव जरासे ओमफ्राय नोंनाव गैया नोंनाव नैयावल' दं आंनावसो इयाव थानांगौमोन नोंनाव नैयाव दं नै जानाय गाहाय जानाय दं बेखिनियावसो दङ ओरै जा नैयाव थानायखौ मोजांथार नुयो नोंसो मबाइलाव नुनाय नङा दा ओमफ्राय मा होनो आंनावसो इयाव थानांगौमोन आरोना आं बिराद मोजां नुयो इयाव थानायफोरखौ ओमफ्राय आंनावबा नैयावसो थाबाय नै ओमफ्राय इयावनो मोजां नुयोनो आं ओमफ्राय ओंखायनो होनबाय थायो नैयो नों ओमफ्राय नैयो आं नङा इथिंजा आंनाव गैया सबाय ओमफ्राय इथिंजा दङ नै इखे खिन्थु टिक्लुसो आरोना आंना गेदेर नङा ओमफ्राय आं खाथियाव थानायखायसो दा नुदों आरोना नै एसे एकदम टिक्लुसो इयो देरगोन ना मागोन बा देरनाय नङा खोमा आगोलनिफ्रायनो इदिनो दङ इयो ना देरनाय नङा इयो मोनबायना मोनाखै नोंनि एवनाया दानि न'खौ जि फाङा सिङा बोरैबा नुथारदों नै उपाय गैयाना
थाङासिङाबाबो बेयावनो थानानै जों गोजोनो ना देनां इसोरा अनबाथाय मोजां बानायनो नाजागोन दा इदियावनो हेपिथ' आरो जिखिनि दं इयावनो बिराद हान्थि ना अनलायनायासो देरसिन माबा नालाय इमान जुदि माबा थाबाबो माने जुदि हान्थि गैयाबा मा न'खर जानो नङा होमबा दा जोंना गोबाय गिदिरबाबो दुगाना लानाय बायदि जायो बिराद हेपि आरो ना जेबो माने अखान्थि गैया संनाय जानाय अबेबा बेरायनो थांनाय मालाबा बिमा बिफाजों जमा मालाबा बोराय बुरि बेफोरखौनो नोंथांमोनजोंबो एसे एसे देखायलांबाय थायो हानायखिनिखौ मालाबाथ' हाया ओमफ्राय दिनैहाय खालामलायबाय ब्लग मोनसे नोंथांमोननि थाखाय जाबाय ओंख्रिखौ जाननानै दोनबोबाय ओमफ्राय नै बेयाव बाहेराव आंना बोराया फान्थाव सावनो नागिरदों नै अर लगायदों अरखौ लगायनो हाबाय नै सावबायबो आंहा अर नुबा अरसो सायनो लुगैयो ओइ खाथाख'आव दावदै दंना गैया दाउआनो गैया मासे ना मानैल' दं खोमा अयाव खोबना दोननाया नायलाय ओइनो मानै ना माथामल' दङ ओइ नैथिंजा थैजोब्बाय जाना दाउआनो फिसा फिसा थालांदो दाउ माखायाबो थैदो दाउ बिमायाबो थैदो सोरना दाउ थैदो खोन्थाहरलाय बबेथिंजा दाउनि बेमार जादो माने जाना एकदम बुरजायानोमोन आरोना दाउआ ओमफ्राय थैजोबनानै नोंथांमोनाथ' माबेबा ब्लगाव नुदोंआनो खोमा जाहानि दाउफोरखो आङो माब्लाबा आदार होनायफोराव ब्लग लाजानाय जायोना भिडिअ लाजानाय जायो बेयाव नोंथांमोना नुदोंबो जानो हानाय ससे ओमफ्राय बे दाउ माखा साफा थैजोब्बाय जाना बे टिक्लु मानै माथामल' थालांदों दा इमान बुरजा दाउआ थैजोब्बाय अन्थाव बाथावनो जोंहानाल' नङा गामियावबो थैदों सोरनाबा जोंहा मादैमोननाबो थैदों दाउनि बेमार फैखायोना मोनसे समाव दाबायसा गोजां बोथोराव फैयोआनो ना ओमफ्राय नै ओंख्रियाबो मोनसिगोन जोंना माने मोनबायानो बिथिंजा फान्थाव सावनायाबो जाबाय नै बोराया साफा खालामगासिनो नै बेखिनिखौ साफा खालामखांबाय बानलु दैबो लाखादो नै साफा खालामनो हांगार दंना सावनो हागोन र' नियावनो सावनो हागोन गेसावनो फदनो ओंखाम जागासिनो नै फान्थाव सेफ्लेनाया आलु गोसा जादो आलु गोसा जाबानोथ' ओंखामा खहाबो खिन्थु आं जानो हाबाङा बारा आलु गोसाखौ